हेल' लोगोफोर, गुड आफ्टारनुन। नै लोगोफोर, बे गथ'खौ नुखादोंना? मा जादों लोगोफोर, मिथिबायना बिनि काहानिया? नै आं दायो बामगासिनो दङ। जेब्ला बिमाया 8 मान्थ्स प्रेगनेन्टमोन, होमबा बिफाया गोमालांदों। बे थांनानै थायाखै, अखल बेफोरबायदिनो बेराम जानानैहाय। ओमफ्राय दायो बिमा दङ। बिमाया नै गथ'खौ सारिबाय। सारिखांनायनि उनावहाय दिनै बिमाया मेन्टेल बायदि जास्राबाय। लोगोफोर, बेसेबां दुखुनि बाथ्रा। दायो नै गथ'आ 2 केजि 400ल'। हिनजावसा गथ'आनो साब्रै हिनजावसा दंखायो, साब्रै दंबावखायो गथ'आ। आरो दायो नै बेबो हिनजावसा। गावसोरो आसा, गावगा बिमाया आसा खालामदोंमोन हौवासा मोनगोन खोमा होननानैहाय। गैया, नै दाबो बेबो हिनजावसा जाबावबाय। दा बेखौ नायनांगौ, फेदेरनांगौआ बिराद दुखुनि बाथ्रा। लोगोफोर, नुनानै बिराद दुखु मोन्दों। जोंनि खाथिनिनो बे, नर्मालैनो हामदों, 5 नाम्बार गथ' नालाय। नै गथ'आ ओरैबायदि अन्थाव बाथाव उन्दुदों। नै हिनजावसा, नै बिफा गैजाया, जेब्ला बिमाया प्रेगनेन्ट होनबानो गोमाजानाय। बेसेबां दुखुनि बाथ्रा लोगोफोर, बुंस'हायै दुखु। दा बिमाया खर'आ थिग गैयि बायदि जाबाय, माने साननायजों दुखुजों दुखुखौनो फोरमायस' हाला। दा बे गथ' गोरलै गोरलै दङ। दा बिसोरो बेफोरबायदिनो बिमाखौ मदद खालामो जाहैदों मावनाय दांनायावहाय। ओरैबायदि दुखु, बेसेबां दुखुनि बाथ्रा लोगोफोर। दिनै न'खरावहाय गारजेना गोमायोब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा। दिनै बियो मा मावनानै जागोन लोगोफोर, नोंसोरनो साननानै नायदो। जोंनि खाथिनिनो, आं जेराव थायो बे खाथिनिनो आरो गथ'आ। नै बेसेबां अन्थाव बाथाव, बिराद दुखुनि बाथ्रा, बिराद दुखु। बेनिफ्राय दुखुसिन आरो मा दंबावो लोगोफोर? नायदो, नै उन्दुदों नै गथ'आ, ओरैबायदि खस्थ' बिमाया दायो।